खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरांनि सामथाइबारियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय बे जाब्रबथायजों बेलथायदों गंसे बास गारिया धुब्रीनिफ्राय क'क्राझार फारसे थांबाय थानायावनो राजा लामायाव दोनथ'नाय गंसे बोलेर' पिकआप गारिजों गंसे बासआ सौग्रावलायनायाव बासआ बेलथायदों धुब्रीनि फकीरगन्जआव थानाय जनाखि जातीय विद्यालयनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरा इडुकेसनेल ट्रिपनि थाखाय रायमना नेशनेल पार्क फारसे थांदोंमोन बेयावनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों AS 25CC 2695 बासआ राजा लामायाव दिदोमै थाथ'नाय बोलेर' पिकआप गारियाव सौख्रांहैदों जायजों बासआ बेलथायदों रिपर्टनि बायदिब्ला जनाखि जातीय फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोर गासै सा-75 बे बासआव दंमोन गासै सा-75 नि मादाव सा-45 फरायसाफोरानो गोब्राबै जोखोम जादों आरो डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव गासै सा-48 सुबुङा जोखोम जादों बेनि मादाव ड्राइभारबो दं ड्राइभार आरो गुबुन सासे सुबुङा बे जाब्रबथायाव गोब्राबैनो जोखोम जादों बिथांमोननिया खर'आव जोखोम जादों होननानैबो डक्टरा फोरमायथिदों बर' हारिनि गेजेराव आरोबाव मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां माहारिनि थाखोनि गेलेगिरि हलिचरन नार्जारी आरो दुर्गा बर' बिथांमोननि अनगायै आरोबाव जोलुर गेलेनो खाबु मोन्दों नर्थ इस्ट इउनाइटेड FC क्लाबनि आन्डार 15 हानजायाव सासे बर' सुबुङा मुङा रुबुं दैमारी बिथां रुबुं दैमारिया उदालगुरि जिल्ला हरिसिङा 1 नं बालिसिता गामिनि थागिबि बिफानि मुङा महरसा दैमारी आरो बिमानि मुङा सिमि दैमारी नर्थ इस्ट इउनाइटेड FC क्लाबनि आन्डार 13 हानजायावबो सासे बर'नि फिसाया गेलेनो खाबु मोन्दों मुङा जोनोमसा बर' बिथाङा उदालगुरि जिल्ला खाग्राबारि आन्सलिकनि सिङाव थानाय खासिया सुबा गामिनि थागिबि बिफानि मुङा बाबुराम बर' आरो बिमानि मुङा सनाथि बर' BTR ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव जौगाखां होनांगौखौ नोजोर लाखिनानै आथिखालनि BTR सरकारा अनसाय बिथांखिनि गेजेरजों फिसा फिसा फालांगि मावग्रा आइजोफोरनो राङारि अनसुंथाइ हेफाजाब होबोनाय बायदियै मैयाबो अनसुंथाइखौ होदों BTR सरकारनि बानजायनायाव BTSनि मोनब्रैजि बियाबाव अनसाय बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो बियाबावनो 5,000 रांनि चेकखौ राननाय हाबाफारि लादों फिसा फिसा गला होग्रा जेरै गयनि गला होग्रा मैगंनि गला साहा गला फिथानि गला ना दानग्रा बिथांमोननो रांखान्थि बिथिङाव जौगाखांहोनो थाखाय बे चेकखौ राननानै होनाय जादों मैयानि सानाव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि खासिबारि बावखुंग्रि बियाब सालाकाथि बियाब 14 नं चिरां दुवार आरो गुबुन गुबुन बियाबाव गासै BTRनि 8,000 मुलाम्फायारिफोरनो अनसाय बिथांखिनि गेजेरजों बे 5,000 रांनि चेकखौ राननाय जादों होननानै फोरमायथिदों BTR सरकारनिफ्राय मैयानि सानाव क'क्राझार जिल्लानि 10 नं देबरगाव ब्लक UPPL दोलोनि बानजायनायाव थिथागुरि VCDCनि मावखुलियावबो 200 आइजोफोरनो 5,000 रांनि चेकखौ राननानै होदों देबरगाव ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि बिजित बसुमतारीनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय चेक राननाय हाबाफारियाव क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे देबरगाव TCLCCनि चेयारमेन बुद्धदेब मुसाहारि आरो मोनजिद' प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारिफोराबो बाहागो लादों MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदोंदि BTRआव मानाव गेदेर चिफ बिथाङा फरायसाफोरनि थाखाय गियान सोरां हाबाफारि लादों आरो मन्दिर थानसालि गिर्जाफोरखौ फोसाबनो थाखाय आलारि सोरां बिथांखि लादों आरो बेबायदिनो बायदिसिना बिथांखिनि गेजेरजों बिथाङा दिनै BTCआव जा रोखोमै खामानि मावगासिनो दं बेफोर थारैनो बाखनायथाव होननानैबो बुंथियो MLA लरेन्स इस्लारि बिथाङा देबरगाव TCLCCनि चेयारमेन बुद्धदेब मुसाहारि बिथाङाबो अनसाय बिथांखि लानायखौ देबरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबोर गोजोननाय मोन्दों होननानैबो फोरमायथिदों फारसेथिं अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांनि चेक मोननो हानायखौ लानानैबो गोजोननाय फोरमायथिदों मुलाम्फायारिफोरा गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायाव जाथाय जानाय बा गुबुन रायजोनिफ्राय रेलगारिजों फैफिननाय समाव जाथाय जानाया गोदान बाथ्रा नंलिया गुबुन रायजोआव खामानि मावहैनानै गोबां सुबुंफोरानो रांबो आरजिनो हादों नाथाय खायफाया खैफोदजोंबो मोगा-मोगि जानो गोनां जादों थिग बेबायदिनो फिन आरोबाव सासे बर' सुबुङा दिनैसिमबो न' फारसे सौफैयाखै जायखौ लामा नायनानै दङ दुखुथिया बिमाया न'आव फैनो होननानै खौरां हरनायनि उनावबो दिनैसिमबो न'आव सौफैयाखै होननानै न'खरनिफ्रा फोरमायथिदों दारागाव गोजोनफुरि गामिनि रमेश रामसियारि बिथाङा दिनैसिमबो गावनि न' फारसे सौफैयाखै न'खरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला 18 नभेम्बरावनो मुम्बाइनि तिलकनगर स्टेशननिफ्राय डिब्रुगड़ एक्सप्रेस ट्रेनजों न' फारसे फैनो गोनांमोन
न'आव फैनोसै सानखालिबो सोरांसि 3 रिंगासो समावनो बिमानो फन हरदोंमोन आरो मोजाङै सावरायनायजों लोगोसे ट्रेना फुंनि 8 रिंगा 5 मिनिटाव खारगोनखौ मिथिहोहरदोंमोन। नाथाय दिनैसिमबो रमेश रामसियारिया न'फारसे गिदिंबोआखै आरो बिथांनि जेबो खौरांबो गैया। बेनिखायनो जिंगायाव गोग्लैदों नखरनिफ्रा। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय रमेश रामसियारिखौ नुसनबायोबा जाहाथे नखराव खौरां हरो बेनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों। सोरबाफोर नुसनबायोबा 6900632366 बे नाम्बाराव खौरां हरनो हागोन। दिसपुरनि मन्त्रि एमएलएफोरा दासान्दि बिटिआरआव थांलाय फैलाय खालामगासिनो दङ। जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै आरो बिजेपि दोलोखौ बिटिआरआव गोख्रों खालामनो थाखाय नाजादों बिथांमोनहा। बिटिआरनि क'क्राझार, चिरां बेफोर जिल्लाफ्राव दासान्दि बिजेपिनि एमएलए आरो मन्थ्रिफोरनि थांलाय फैलाय। जुदि माहारियारि दोलो बिजेपि दोलोआ बिटिआरआव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जायोब्ला ओनसोलारि दोलो इउपिपिएल आरो बिपिएफनि थासारिया माबायदि जागोन? जों बर' हारिया हारि हिसाबै थांनानै थानो हागोन ना? आरो ओनसोलारि दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ थासेयावबो माहारियारि राजखान्थि हान्जाया बिटिसिआव गोख्रों जानायनि जाहोना मा? बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायनाया गाहाम। क'क्राझाराव मन्त्रि अशोक सिंहालनि उनाव मन्त्रि पीयूष हाजरिका आरो जयन्त मल्ला बर'आ बिथांमोननि आगान। क'क्राझारनि ग्रीनफिल्डआव बिजेपिआ गेदेर सुबुं गौमा खुंदों, जेराव मन्त्रि जयन्त मल्ला बर'आ, मन्त्रि पीयूष हाजरिका लोगोसे बिटिसिनि गाहाय प्रमद बर', राजु नार्जारी बिथांमोनहाबो बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै पीयूष हाजरिका बिथाङा फोरमायथिदों दि बिजेपिनि हाबाफारियाव 20,000निबो गोबां सुबुंफ्रा फैदों, जेराव सिगांनि समाव क'क्राझाराव बेबायदि मानसि जायामोन। क'क्राझाराव दि बिजेपिआ गोख्रों जाबाय बेनो फोरमान होयो होननानै बुंथियो पीयूष हाजरिका बिथाङा। आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव मित्र दोलोआनो देरहागोन होननानैबो दाबि खालामो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि बिजेपिआ आसामनि रायजो राजाफोरखौ गोबां सिबिदों, जायनि जाहोनाव रायजो राजाफ्रा आशीर्बाद बा बोर होनो थाखाय दिनै ओंखारबोदों होननानै बुंथियो। मन्त्रि जयन्त मल्ला बर'आ बिथाङाबो बुंथिदों दि सिगांनि समाव लोगो दोलोआ मोननै टार्माव क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव देरहानो हायाखैमोन। बे खेबाव देरहाहोनानै बेखौ भारतनि गाहाय मन्थ्रिनो जोथोब महरै होगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। बिटिआरनि क'क्राझाराव बिजेपिनि मन्त्रि एमएलएफोरा होंगो दोंगो जाफैनायनि अनगायैबो चिरां जिल्लायावबो बिजेपिनि मन्थ्रिनि आगान। हान्थामेलायाव जाब्रबथायखौ होबथानायनि थांखिजों चिरां जिल्लानि बिजनीआव आगान होफैदों हान्थामेलानि मन्थ्रि परिमल शुक्लाबैद्य बिथाङा। हेलमेट गानालासे मटरसाइकेल बा स्कुटि सालायनाय, गोख्रैथिजों गारि मटर सालायनाय बायदिनि सायाव सांग्रांथि होनो थाखाय चिरां जिल्लानि बिजनीआव मटरसाइकेलजों रैली खालामनाय हाबाफारि लादों मन्थ्रि परिमल शुक्लाबैद्य बिथाङा। उत्तराखन्डनि उत्तरकाशीआव गुदुं नालायाव नांथानाय 41 मावसुमाफोर, जेराव बिथांमोनखौ माखासे समनि उनावनो उदां खालामनाय जासिगोन होननानै खौरां बिजोंफोराव फोसावनाय जादोंमन। नाथाय उत्तरकाशीनिफ्राय गोदान खौरां सौफैदों, जाय दुखुनांथाव। जेसेबांनो खम समनि गेजेरावनो गुदुं सिंनिफ्राय 41 मावसुमाफोरखौ रैखा खालामनो नाजादों, एसेबांनो समा लावनायनिफ्राय लावलांदों। फिन ड्रिलिं मेसिनआ गाज्रि जादों। गले गले ड्रिलिं मेसिनआ गाज्रि जादों। थांनाय 12 नबेम्बरनिफ्रायनो हाजो गिसिगानानै हा आरो अन्थाइ फबसिनफैनायनि थाखाय गुदुं नाला बानायफुबाय थानाय समावनो नांथानानै थानो गोनां जादोंमोन 41 मावसुमाफोरा, जेराव 2 बर' मावसुमाबो नांथानानै दङ। बिथांमोनखौ रैखा खालामनो थाखाय नाजानाया जागासिनो दंब्लाबो रैखा खालामनो हायाखै। बिथांमोनखौ रैखा खालामनो थाखाय बाहायनाय ड्रिलिं मेसिनआ गले गले गाज्रि जादों। फिन ड्रिलिं मेसिननि ब्लेडआ गाज्रि जादों, जायनि थाखाय ड्रिलिंनि खामानिखौ दोनथ'नो गोनां जादों। दा मेसिनखौ फाहामनायजों लोगोसे गुदुं नालाखौ साफा खालामनायनि खामानिखौबो मावगासिनो दं आरो माबोरै मावसुमाफोरखौ रैखाथियै गुदुं नालानिफ्राय पाइपजों लाबोनाय जागोन बेनि सायावबो आनजाद नायनाया जागासिनो दङ। ओजोंहाय जायनाखि 45 मिटारसिम ड्रिलिं खालामनाया जाखाबाय, खालि 12 मिटारल' आद्रा दंसै। बेनिखायनो मावसुमाफोरनि थाखाय बायजोआव 41 एम्बुलेन्स आरो 2 हेलिकप्टारबो थाग थियारि खालामनानै दोनखानाय जाबाय। ड्रिलिं मेसिनआ मोजां जाफिननाय लोगो लोगोनो खम समनि गेजेरावनो 41 मावसुमाफोरखौ उदां खालामनानै लाबोनो हागोनखौ फोरमायथिदों। जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरीआव उदखारि आरो इन्डियान आर्मिनि सल्जारफोरनि गेजेराव गावलायलायनाय जानायाव 5 इन्डियान आर्मि सल्जारा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बिथांमोनखौ मैया राजौरीआव थानाय आर्मि जेनेरेल हस्पिटालाव इन्डियान आर्मि आरो जम्मु एन्ड काश्मीर पुलिसआ जोबथा बिदाय होबाय। फोरमायथिनो गोनांदि राजौरीनि बाजिमाल ओनसोलाव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै इन्डियान आर्मिया अपारेशन खालामदोंमोन, जेराव उदखारिफोर आरो इन्डियान आर्मिनि गेजेराव 36 घन्टा गावलायलायनाय जादोंमोन। बे गावलायलायनायावनो हाग्रा ओनसोलनि खाबु लानानै उदखारिफ्रा इन्डियान आर्मिनि सायावबो गाग्लोबदोंमोन, जायजों इन्डियान आर्मिनि 5 सल्जारफोरा गावथारजानो गोनां जादोंमोन।
उल्था फारसेथिं इन्डियान आर्मिनि गोख्रों नाजानायाव सानै उदखारिफोरखौबो गावथारफिननो हानाय जादोंमोन। सानै उदखारिफोरनि मादाव सासे लास्कार इ ताइबानि टप कामान्डार जे आफगानिस्तानाव ट्रेनिं लानाय मुङा ख'वारी। उदखारिफोरखौ गावथारनो हानाय बे ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि हाथियारबो बोखांनो हानाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि उदखारि ख'वारीया गोबां सुबुंफोरखौ गावथारनायावनो लोब्बा दंमोन। ओजोंहाय उदखारिफोरनि गुलि गावनायजों जिउ खोमानांनाय साबा इन्डियान आर्मिनि सल्जारफोरनि मुङा फारियै केप्टेन एम.बी. प्रान्जल, बिथाङा कर्नाटक मेंगालरनि थागिबि, केप्टेन शुभम गुप्ता, बिथाङा उत्तर प्रदेश आग्रानि थागिबि, हाविलदार अब्दुल माजिद, बिथाङा पुंछनि थागिबि, लेन्स नाइक सेन्जे बेस्ट, बिथाङा नैनीतालनि थागिबि, पेराट्रपार सचिन लर, बिथाङा उत्तर प्रदेशनि थागिबि। अल आसाम स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारियाव गोदानै बिबान लाबाय। अल आसाम स्टुडेन्टस इउनियना गोदानै सेन्ट्रेल कमिटि दादों, जेराव आफादगिरिनि बिबानखौ रुजुनदों उत्पल शर्माया आरो गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लादों शंकर ज्योति बर'आ बिथाङा। गोदानै बिबान मोननाय उत्पल शर्मा आरो शंकर ज्योति बर'आ बिथांमोनखौ बरायदों रायजो राजाफ्रा। फरायसाफोरनि जेंना आरो जौगानायनि थाखाय थांखि लानाय जागोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा आरो साख्रिनि थाखाय कम्पिटिटिभ आनजादाव गुबुनफोरजों फेर फाथिनो हानाय बायदि स्कुल आरो कलेजफोराव केरियार गाइडेन्स सेल आरो कचिं सेन्टार बानायनो थाखायबो आसाम सोरखारनिफ्राय दाबि दैखांगोन होननानै बुंथियो। लोगोसे इउनिभार्सिटिफोराव सिटआ खम जानायनि थाखाय 80% फरायसाफोरानो एडमिसन मोननायनिफ्राय थालांनो गोनां जायो। बेनि सायावबो दाबि दैखांनाय जागोन। इउनिभार्सिटिफोराव गोबां गोजाम बिजाबफोरखौनो फोरोंथाय होनाय जागासिनो दं, जाहाथे गोदानै बिजाब दिहुननानै गोदान बिजाबजों फोरोंथाय होयो, बेनि थाखायबो दाबि खालामगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो डिग्री आरो पोस्ट ग्रेजुएटनि थाखायल' इउनिभार्सिटिया बिबानखौ लायो, जाहाथे डिग्री आरो पोस्ट ग्रेजुएट जाखांनायनि उनाव फरायसाफोरा गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो, बेनि थाखायबो जाहाथे इउनिभार्सिटिया बिबानखौ लायो, बेनि सायावबो सावरायगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।